जोंहानि खोथिया मा जाबावगोन ओंखाम मोनजागोन ना मोनजाला देग्लाय केमेरायानो गैला आंनाव आरो अखायाबो मोजांखौनो हाला मा जाबावगोनथाय मानसिफ्रा एम्बुफोरखौनो बांसिन हमै हमै जागासिनो दं नालाय जोंथ' जायाखै दा दाया जोंनावसो जाबाय जोंसो भुगिनांसिगोन अखाबो हाला माबो हाला हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि मनालिसा बिटि चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोजों आरो दिनैनो जानो हले जाहानाव बराय हरफिनबावबाय आबैया बे भिडिअ'आ जाबाय 17 जुलाइनिनो लोगोफोर आङो भिडिअ'खौ होनाय जायाखैमोन दिनै 25 जुलाइ जालायलायबाय दिनैजों सप्तासे जाबाय लोगोफोर मादैया 17 जुलाइआव फैदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय फैबाथाय जोंहानाव हाबखायो बिदिनो फैब्लाथाय आमाइमोननावसो थानाय जायो आरोना लोगोफोर मादैया मानो होनबा बेयाव जोंहानि आबै दं आबै बुरि दङ गावनि बिमा माने जोंहानि आइनि बिमा दङ दासिमबो आरो मादैया फैबाबो सानसे बा साननैल' जेने थेने थानाय जायो आरोना लोगोफोर बेनि थाखायनो ओंखामबो जाहोस्लाबनायानो जाया जोंहानि मादैखौ सोरबा सोरबा सिनायखायो जानांगौ आरो जाय नोंथांमोना आंनि ब्लगाव नुबाय थायो बिसोरो मिथिखागोन आङो मालाबा मालाबा मादैमोनहानाव थांनाय ब्लग होयो आंथ' थांनानै बिराद जाबोनाय जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय खिन्थु आङो मादैखौ जाहोनाय जाया आरोना मानो होनबा बियो थायानो फैबाबो बारा ओमफ्राय आबैयाबो माने गावनि न'आवनो जाबाय थाजानो लुगैयो आरोना मालायनाव जाजानो बायो मोजांनो थाजानो लुगैयो गावसिनि न'आवनो सानसे साननैल' फैयो नालाय आबैखौबो दा आंनि ब्लगावनो नुगोन नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर माखो थाम्फैखो आं पुरिखायाव नैबे थुबखौनो लागायना थांदो बाल पुरिखायाव बे थुबखौनो लागायना थांदो आं दमकायाव थाबा ओहो मन्दिराव आब' होनालिमानि माबायाव एगजाम जादो ओं जालुदो बिदिनोथ' आरो आं थाम्फैनि धुप सावना थांनाया पुरिखायाव दिबिकाया बेखौनो होनबाय थाया ओइ जों लामासिम थांखायो नोंसोर था होमबाबो नै आयु गया बारा मोजां नङा आं जानो लुगैदों खोमसि जाखाबाय मैया जों लाबोनायखाय गावसानिफ्राय जाना लाबोनायखाय बादला लाबाय आरोना जोङो 16 जुलाइआव बै आब'मोनहानाव थांदोंमोन आरोना बाबुमोनहानाव बिसोरो पिंक कालारनि नाइटि गाननायजों ओमफ्राय येल्ल' कालारनि स्पर्टिं गाननायजों बिब' फंबाय जायो बिसिनावनो जाना फैदोंमोन आङो ब्लगबो होदोंमोन आरोना मोनसे जाय नायदोंमोन मिथिगोन जाना लाबोबाय नालाय ओंखाय हनै इसोरो जानानै लांबाय बाय बाय होनहरदो आंनि लोगोफोरखौ गाबोन थांगोन मादै गाबोन थांमारगोन जानो ओंखामखौनो मोनजानाय नंला देखोन थांला फैदो रायजो साथाम ओमफ्राय नै थास' बिबार ओमफ्राय मैखुन एसे ओमफ्राय आरो खान्थाल बेगर मैथा बेजों जानो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आं संनो लुबैनानै संबाय आरोना खान्थाल बेगरजों मैथा आरो थास' बिबारखाय जानो लुबैथारनायनि खोथा नालाय
नै मोनबायबो आलु भिन्दि एवनाय ओमफ्राय मैथा थास' बिबार मैखुन ओमफ्राय मोनसेया बानलु बाथोन तो आपका मतलब मैं ये वॉइस रिकॉर्ड करके दूं? हाँ। मुझे कितने पैसे मिलेंगे? पैसे तो बहुत कम है। 1000 रुपये ओंखाम जाखांबाय लोगोफोरा ओमफ्राय गाइखेर लानो फैदोंमोन बाजैनो ओमफ्राय मालाय गाइखेरखौ हरबायनो गोबाव जाबाय लायनायाबो फैफिनगासिनोसो दं आंनाव सान्दुं गोसाथार साहा लोंनो नागिरदों फिथाजों साहा नायलांबाय थादों बिदिब्ला लोगोफोर दाबो दुगैयाखैनो दुगैगोनसो बेनि अखानायै आंना बेलेन्स जोब्बाय लोगोफोर नै आफानि रुमाव फैनानै लास्टआव 5 नालाय सानफ्रामबो जानायल' आरोना बाबु आंना गोदोनायानो थियासै साया गावहा एसे लाबाय खोमा नङा समानसो आं इनिफ्राय लादो नै आं बे जुमाय लोंग्रा काबावसो मोजां मोनो गाइखेर साखो काबुलि बुदखौ सिङाव होदों ना माबायदि टेस्टआ बारा दुब्लि नायनो थांगासिनो दं लोगोफोर दुब्लि अखा गैया नालाय जोंनिथिं अखायानो हानो रोंलाहाय मानसिफ्रा एम्बु बुथार जायैनो मा होनो जोंनि जायगायावसो अखा हालाय लांला जोंनि जायगायावथ' बारा जाखाया एम्बुखौ ओमफ्राय आसोरा जोंनिथिंसो जाफैदों आरोना बोराय फै दुब्लियाव थांफानोबा मानि उन्दुफ्लानाय बिलाय खामानि मावनो बानानै नामा अयथासार नै माबायदि माइ गायगोन इसोर भगबान मा जाबावनांगौथाय हनै मालाय गायबाय बेयाव होमबाबो नै दैयानो गैया जोंहानि हाखौ नायहैनो नागिरदों जोङो दासिमबो नै हाया माबायदि लोगोफोर नाय ख्रां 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 बिदियावलाय मा माइ गायनो हानो ओमफ्राय बैफोरा नै जेने थेने गायबाय आरोना दै माबानानै नै हाया देग्लाय ओंखाम मोनजागोन ना मोनजालाथाय ओंखामखौनो जालाहाय ओंख्रिखौल' संना जाबाय थानोसै आयु गोराथार साना जि मोजां नुजादों नायलाय माइ गायजायाबाथ' बिदिनो गायना जानांसिगोन नै जालौ सानखोलाखौलाय मोजां नुथारदों एसे मोजां सान हाबसिगोन साना अयथासार मोजां बे फट'खौ साफायलांसै आरामनो सानजो बाबु नों बिथिं सफैलायबाय आरो ना दा मा मोदाय ना मानसि जाखो
जोंहानि खोथिया बे खोथियालाय मोजां जादों जोंहानि खोथिया बे लोगोफोर नै नङा दे जोंहानि खोथिया मा जाबावगोन ओंखाम मोनजागोन ना मोनजाला देग्लाय केमेरायानो गैला आंनाव आरो अखायाबो मोजांखौनो हाला मा जाबावगोनथाय मानसिफ्रा एम्बुफोरखौनो बांसिन हमै हमै जागासिनो दं नालाय जोंथ' जायाखै दा दाया जोंनावसो जाबाय जोंसो भुगिनांसिगोन अखाबो हाला माबो हाला बाजैखौ फटक साफाय नाङा मोजां फटक साफायना होनिलाबो सानजो थाङा दाननोसो थांसै जिबौ नुलायबाय नों नै लोगोफोर जोङो दा दुब्लिखौ नायनानै फैबाय ओमफ्राय दाहा दहायथ' जोङो आबौमोनहानि लामाजों फैदोंमोन न'थिंजाय फैदोंमोन नालाय बारिथिंजाय ओमफ्राय नै दा जोङो ओरै दुब्लिनिफ्राय नैबे लामायाव गाखोबाय नैबे लामायाव गेसा रास्ता होनो बेखौ ओमफ्राय दा नै बिथिं ओरै थांबा जोंनि गामिखौ मोनसिगोन आरोना ओइ सेन्देलानो थाबोबाय मोनायानो जाबाय लोगोफोर दहायनि हाया लामाया माबा नङा आरोना फाखा खालामनाय नङा नैबे दा नै जों गामि हाबबाय जों गामियाव बिथिंजाय ओरै थांबा कार्बि गामि मोनो आनै मोनहानाव हाबनो नागिरदों जों दा माबा हम इदि नङा नानि थांसै जोंबो मेवा मोनबाय मेवा लानो लिंहरखादों माथो आबोसनिया नै मैदेरानिया दासो सफैदो आबै लोमजादों
खायाखैनानै आइ खाय दे जागोन ना बिदेन बालो बेसेहै হয় নেকি ইমান বিহাইছিলা সেইটো অলপ বিহা গেছ হৈছে হ'বলা এই গেছৰ দাৱাইটো ইমান খাই আছো এ কোনো আৰু বেলেগ 4টা জাত দিছি তিনিলে দে আৰু বটল এটা কেউ নকমে ভাল ন no sopri ay asir kina to কারেন্ট বিল লাগল আর এক্সট্রা বিল কেন থাকবে nei bo apa ơi tới saya baneng masih आंनि भिडिअखौ जाय जाय नोंथांमोना नायदों आंनि गोसो गोरबोजों थेंक इउ स' माच लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय दिनैनि थाखाय लाभ इउ अल